खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर'र नायगिर नोंथांमोनखौ आं सिनिलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों सासे बर'नि जाफुंसार मेथाइ खनगिरि इलिसा बर' बिथांखौ अपमान खालामदों। बे जाथायनि सायाव बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर फैलाजे बरगयारिया फिनजाथाय होदों। नोंथांमोनाथ' जुनादथ' नङा मानो एसेबां अधैर्य जादों लासै लासैनो मेथाइ खनलांगोन बुंनायखौनो गावसोरखौ जुनाद बुंदों होनना सासे बर'नि जाफुंसार मेथाइ खनगिरि इलिसा बर' बिथांखौ थांनाय सानाव अपमान खालामदोंमोन। बे जोबोदनो दुखुनांथाव सासे बर' मेथाइ खनगिरिखौ स्टेजआव निमाहा बिहोनाय आरो अपमान खालामनाया थिग जायाखै। बावैसो सान सिगां देंखोगिरि इलिसा बर' बिथांखौ गुबुन हारिनि स्टेज प्रग्रामाव लाजि फोनांनाया सहायथाव नङा होननानै बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर फैलाजे बरगयारि बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिसा आरो दुलाराय बर' हारिमु आफादा बे जाथायखौ खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दङ आरो थाबैनो फिनजाथाय होगोन होननानै फैलाजे बरगयारि बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन इसर'नि फर्मार चेयारमेन डक्टर के कस्तुरी रन्जना थांनाय मैया रुंसारि जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। भारतारि रौनियाफोरनि गोख्रों एक्सन थांनाय साननि काश्मीरनि पहलगामाव जानाय जाथायनि सायाव जेरै खामानि मावदों बेफोरबायदिनो भारतारि रौनियाफोरा फिननाय होदों। पहलगामाव जानाय जाथायजों लोब्बा थानाय दुथांफोरनि न'खौ भारतारि रौनियाफोरा सिलिंखार खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआर सोरखारा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङै 420था यगा सेन्टार गायसननो थांखि लानायखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट जिकेबिटिनि दैदेनगिरि बिथांमोना बिटिआर सोरखारनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायथि जासिहरनायखौ नुनो मोननाय जादों। जम्मु काश्मीरनि पहलगामाव उदखारि गाग्लोबनाय जाथायखौ लानानै क'क्राझाराव धरना हाबाफारि खुंफुंदों। पाकिस्तान मुर्दाबाद स्ल'गानजों सोमावसारदों बिश्व हिन्दु परिषदआ। क'क्राझार जिल्ला आफाद बिश्व हिन्दु परिषदनि बानजायनायाव थांनाय मैया क'क्राझार सोहोराव थानाय क'क्राझार गोजौसिन गेजेर आरो थांखिबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव थांनाय मैया जम्मु काश्मीरनि पहलगामाव पाकिस्ताननि उदखारिफोरा दावबायारिफोरखौ खास्रि बिस्रियै गावथारनाय जाथायनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन गुबुन हिन्दु आफादफोरनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनि बाहागो लानायाव बे सोमावसारनायाव हाबाफारि बायदियै आखायाव प्लेकार्ड बेनार लानानै पाकिस्तान मुर्दाबाद हिन्दुफोरनि सायाव गाग्लोबनायखौ बन्द खालाम बिश्व हिन्दु परिषद जिन्दाबाद बायदि बायदि स्ल'गानजों गोख्रोङै सोमावसारदोंमोन आरो काश्मीराव हिन्दुफोरखौ सायख'नानै गुलि गावनायनि थाखाय उदखारि आरो पाकिस्तान हादोरनिसिम सांग्रांथि होदों। बिश्व हिन्दु परिषदनि दैदेनगिरि आरो क'क्राझार जिल्ला बिजेपिनि नेहाथारि राहुल नार्जारि बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। चिरां जिल्ला एबसुआ बर' बिजोंजों फरायनानै 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों कयला मयला बाजाराव बोसोरफ्रोमबो बरायबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो सेबाजों खुंजानाय 2025 मायथाइनि बर' बिजोंजों फरायनानै जोबथा आनजादाव उथ्रिसारनाय चिरां जिल्लानि सिंनि जौसिन 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंलांबाय। बर' बिजोंजों फरायनानै 10थि मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ गाहायै सेथियाव बिजनि इउएन एकाडेमिनि फरायसा हायुं बसुमतारी बिथाङा मोननो हादों 547 नाम्बार 91.16 जौखोन्दो। नैथियाव आमथेखा जिकेबि एकाडेमिनि फरायसा जोंफु बसुमतारी बिथाङा मोननो हादों 531 नाम्बार आरो 88.5 जौखोन्दो। थामथियाव बिजनि इउएन एकाडेमिनि फरायसा जयदेब बसुमतारी बिथाङा मोननो हादोंमोन 522 नाम्बार आरो जौखोन्दो हिसाबै 87 जौखोन्दो। बिटिसिनि बारग' लेङाइ बुंथिगिरि नेर्सोन बर'आ इउपिपिएल दोलोआव आखाइ हमबाय। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोनि जानानै 32 नं भेरगाव बिटिसि बियाबनिफ्राय बिथाङा मोनसे समाव एमसिएलए देरहाना बिटिसि खुंथायनि लेङाइ
बुंथिगिरिनि मासि सामलायदोंमोन नाथाय थांनाय सानाव बिथाङा BPF नागारनाय UPPL दोलोआव जयनिं जाफैनायखौ BPFनि गिदिर खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। बेंटल सेरफां प्राइमारिनि बानजायनायाव खुंगा सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय बेंटल सेरफां प्राइमारिनि बानजायनायाव खुंगा सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। प्राइमारिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोराबो राव हारिमु दोहोरोम बासियालासे खौसेयै बर'नि देरसिन फोरबो रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। बे हाबाफारियाव बेंटल सेरफां प्राइमारिनि सुबुंफोरजों लोगोसे BTCनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि आरो UPPL ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोना खौसेयै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।